बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चापागुरि इउनिभार्सेल सिनेमा हलाव सफैबाय बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुना। नंगौ, बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय लिरगिरि आरो बिथोन होगिरि पंकज लाहारीनि लिरनाय आरो बिथोन होनायजों आरडि मशन पिक्चारनि बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ चापागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा द इउनिभार्सेल स्टुडिय'आव फैगौ 12 डिसेम्बरनि बेलासिनि 2 रिंगा आरो 5:45 रिंगायाव दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना अफलाइननि गेजेरजों टिकेटखौ बुकिं खालामनो थाखाय 7637975414 जानबुं नाम्बार आरो अनलाइननि गेजेरजों बुक माय श'आव थांनानै गावबा गावनि टिकेटखौ बुकिं खालामना नायहैनो हागोन मुंदांखा जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ। কি হৈছে? কিহৰ ইমান চিঞৰ বাখৰ? 10 soldiers injured and they need immediate medical support. Over. Encounter them immediately. आंनि फिसाया बड'लेण्ड लायनो थांदों। बर'लेण्ड संसान लेखुरि केला